दिनै 1 नं बुग्लामारि गामियाव ओरै रखम साब सेन्टार बनायफैदोंमोन। साब सेन्टार बनायनायाव जोंना न'आ 5 बोसोरानो जाबाय आरो जितु जाहाथे जेखौ डाक्टरबो गैया, मोनबो गैया, नार्सबो गैया, दा ओरै गोलैसोना दोङो। बेखायनो दा जोंनियाव साब सेन्टाराव जोंनो डाक्टर बा जिखिनि खामानिया नार्सबो नांगो जेनेबा जाना दङ आरो दुखु नांथावथाव बेखिनि बाथ्राया। बेखायनो दा सरकारा मा खालामो, जोंथ' रायजोफ्राथ' जों न'खौ साफा सुफा लाखिगासिनो दङ, थेवबो बेयो रावबो फैयाबा न'आथ' ओरै बामलेबा थागोन सिङाव, थिग जेनेबा जाना दङ। दा बेखायनो जोंनो जिखौ जोंहा जेरै ओइनि बाउन्डारिबो दंमोन, बे बाउन्डारिखौ फट' थिखांना लांफायदोंमोन, बेखौबो खामानिखौ मावफायासै, थिग जेनेबा आरो लुनाया 5 बोसोरसो जाबाय 5 बोसोर जाबाय आरो ओंखारना थानाया गैया जायाखै फैयाखै बेखिनियानो दङ। जायगानि मुङा जोंनिया 1 नं बुग्लामारि पुखुरि पार। साब सेन्टारखौथ' लुना ओंखारनाया जि 5 बोसोरसोआनो जाबाय। बेयाव थारमाने ना डाक्टार ना नार्स ना बले माबा सोलियो, एख' सोलिया, ओरैनो न'आ गोग्लैनानै दंबाय दोङो। होयोब्ला सरकारा एसे मोजां जायो, मानो होनबा जोङो दिनै बेनिफ्राय मुलि गरसे मोनजाया। ओजोंहाय जोङो बागानपारा, बरबरि, मुसलपुर बेफोरावसो होसोनानै थांनो गोनां जायो। खाथियावनो थायोब्ला जोंनि थाखाय जोबोर मोजां जायो आरो। फैनाया ओरैनो बुधबाराव मा होनना बुङो, मा भेक्सिन होनना बुङो, भेक्सिन होनो होननानै फैनाय जायो आरो बेयाव डक्टर फैनाय जाया। सरकारखौ बेखौनो खावलायनो लुबैयो, जों गामि भिथोरिया हिसाबै जोंनि जान बाहनफोराबो मोजां नङा हिसाबै, लामा सामा बायदिसिनाफोराबो मोजां नङा हिसाबै, न'आव दंखायो जेला साब सेन्टार ओंखारखानाय, बेयाव थारमाने डाक्टारफोर होयोब्ला मोजां जायो। मानो होनबा जों खाथि खालानि मानसिफोरा बेफोरावनो मा होनो गरसे गरनै मुलि मोनजागोन खोमा, ओरैबायदि आरो। दिनै 1 नं बुग्लामारि गामियाव ओरै रखम साब सेन्टार बनायफैदोंमोन। साब सेन्टार बनायनायाव जोंना न'आ 5 बोसोरानो जाबाय आरो जितु जाहाथे जेखौ डाक्टरबो गैया, मोनबो गैया, नार्सबो गैया, दा ओरै गोलैसोना दोङो। बेखायनो दा जोंनियाव साब सेन्टाराव जोंनो डाक्टर बा जिखिनि खामानिया नार्सबो नांगो जेनेबा जाना दङ आरो दुखु नांथावथाव बेखिनि बाथ्राया। बेखायनो दा सरकारा मा खालामो, जोंथ' रायजोफ्राथ' जों न'खौ साफा सुफा लाखिगासिनो दङ, थेवबो बेयो रावबो फैयाबा न'आथ' ओरै बामलेबा थागोन सिङाव, थिग जेनेबा जाना दङ। दा बेखायनो जोंनो जिखौ जोंहा जेरै ओइनि बाउन्डारिबो दंमोन, बे बाउन्डारिखौ फट' थिखांना लांफायदोंमोन, बेखौबो खामानिखौ मावफायासै, थिग जेनेबा आरो लुनाया 5 बोसोरसो जाबाय 5 बोसोर जाबाय आरो ओंखारना थानाया गैया जायाखै फैयाखै बेखिनियानो दङ। जायगानि मुङा जोंनिया 1 नं बुग्लामारि पुखुरि पार। साब सेन्टारखौथ' लुना ओंखारनाया जि 5 बोसोरसोआनो जाबाय। बेयाव थारमाने ना डाक्टार ना नार्स ना बले माबा सोलियो, एख' सोलिया, ओरैनो न'आ गोग्लैनानै दंबाय दोङो। होयोब्ला सरकारा एसे मोजां जायो, मानो होनबा जोङो दिनै बेनिफ्राय मुलि गरसे मोनजाया। ओजोंहाय जोङो बागानपारा, बरबरि, मुसलपुर बेफोरावसो होसोनानै थांनो गोनां जायो। खाथियावनो थायोब्ला जोंनि थाखाय जोबोर मोजां जायो आरो। फैनाया ओरैनो बुधबाराव मा होनना बुङो, मा भेक्सिन होनना बुङो, भेक्सिन होनो होननानै फैनाय जायो आरो बेयाव डक्टर फैनाय जाया। सरकारखौ बेखौनो खावलायनो लुबैयो, जों गामि भिथोरिया हिसाबै जोंनि जान बाहनफोराबो मोजां नङा हिसाबै, लामा सामा बायदिसिनाफोराबो मोजां नङा हिसाबै, न'आव दंखायो जेला साब सेन्टार ओंखारखानाय, बेयाव थारमाने डाक्टारफोर होयोब्ला मोजां जायो। मानो होनबा जों खाथि खालानि मानसिफोरा बेफोरावनो मा होनो गरसे गरनै मुलि मोनजागोन खोमा, ओरैबायदि आरो।